दिनै Crismasni. Hello everyone, welcome back again. जा माबानि Crismasni बेरायहैनो नागिरदों देलायनोसै दायो गोगोम गुसखायो आयौ थैगोन जों गन्थङाबो ब्लक जाजोब्बाय आंना रिटानि जाउंगी आयौ सोर फेदेबनानै दोनखो बेखौ आंनि बथलखौ फेदेबनानै दोनबाय नुनाय सोरबा आयौ नै सिरियानो जालाहाय सयथिबो ड्रेस गोदान दंखायो बायना बेखौ गाननोसै बेरायनोसै Introduction ko to होखाबायमोन लोगोफोर मोजां गगा मोनदों आङो ओमफ्राय एडिटखौ नों खालामाखैमोन ओमफ्राय दिनै न'आव फैनायावसो एडिटखौ खालामबाय आरोना मा होनो क्रिसमासनि भिडिअमोन आरोना बे 25निनो ओमफ्राय जोङो बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर हस्टेलावहाय बन्द मोननायखाय ओमफ्राय जाला लोगोफोरना गन्थङानो टेस्ट जाजोब्बाय स' दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय Siran. Sumai thang ke. Nanti lah berdeng. Wow. Sudah. Skirt. Sini lah segera jadi baik. Skirt white color. Dia हमको शॉट पे जाने वाला था ना अब लोगों को नहीं कौन सा है ये नहीं खारबाय माय दिन उदोंथाय आंखौ दा नायदो हम लोग कहां हम लोग गगा मोननायानो जाला ओमफ्राय आंहा मोखाङा मुझे यहाँ पे फोटो खींच के देखो उधर फोटो खींचना है चलो उधर का फोटो आईफोन को सिर्फ आपको फोन कर रहे हैं हमारे लोग और एक है और उधर एक है ड्राइवर के पास खबरा इधर देखो और उधर एक क्या एक तो है मिल गया आंना सनानि मालाया डन बक्सआव फैदों नै मैम तो कदम तलाते किबा प्रोग्राम আছে चलो गया मैम वही मैम वाह इतना अच्छा है फ्लावर फ्लावर भी ले आंखो क्यों भी लाई कपड़ा इधर आओ ना कपड़ा इधर आ जाओ तो नहीं इधर फ्लावर में रात में अच्छा होगा ना वाह नाइस नहीं मैं वीडियो बनाया है कदम तलारे ओरैबायदि फट' भिडिअ लाखादों आरोना लोगोफोर फट'गाना बुंफबजोबखादों ओमफ्रायो आंनि लोगोफ्राबो आंनि मबाइलावनो लाजोबदों
खेबदों आरो ना न'आव फैनानै हरखौनो हाखायाखै आं ओरैबायदि फट' भिडिअ लाखादों आरो ना आंनिजोंहाय ओमफ्राय नै दायो एसे भिडिअ लानायफोरखौ खिन्थाबाय आं रिल्स बानायनो थाखाय भिडिअ लादोंमोन माखासे ओमफ्राय माखासेखौ होदेरफायासै आं लोगोफोर नङाबानो जेबो बरिं जागोन ना नायनो जेबो प्रग्राम गैयामोन बाहाय नाइटआवसो जायोनो प्रग्रामा ओमफ्राय ओंखायनो जों सानावनो थांदोंमोन नालाय ओमफ्राय बेखिनियानोमोन आरो लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा साबस्क्राइब कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आङो भिडिअखौनो बानायबाबो इडिटखौनो खालामनो बायो लोगोफोर आं फेसबुकआवसो बांसिन एक्टिभ थायो सर्टखौ आं फेसबुकआवनो हगारजोबो नालाय स' लोगोफोर दायो नायलांबाय थादो माने जोबखाबाय भिडिअआनो मेरा फ्रेंड है वो मैं बोरो और तुम मुस्लिम हम दोनों अच्छी फ्रेंड हूँ तारा और वो भी ननद वो मेरा फ्रेंड बोरा नहीं है वो नेपाली है वो बोरा है देखो मेरे जैसा